दासिमबो नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खेबसे नुनायावनो। बियो मोनसे गोदान बड' रमान्टिक मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिबेक आरो बिथराय। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। नोंथांमोना बिथांनि ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों पुर्निमा बसुमतारी, मिथिंगा बसुमतारी आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। लोगोफोर, नोंथांमोना नायनानैनो मिथिखादों जानो हागौ। बे भिडिअनि डिरेक्सन, करिय'ग्राफि आरो मिउजिकआनो जादों शिबराज नार्जारी। लोगोफोर, बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रोमै बसुमतारी। नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं टिजारखौ नायनो थाखाय बिथांमोननि पिबि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे टिजारखौ नायनानै लाहैदो आरो नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना जेब्ला फुल आपल'ड खालामगोन अब्ला बयनिख्रुइ सिगांसिन नुगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो शेयार खालामनानै होदो आरो नोंथांमोना नैबे भिडिअनि लास्टआव कमेन्ट खालामनानै हरदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखै।